होसो 3, 2, 1 आखाइ सोरमानलाय आखायानो लिटारसो जों सोगोन नानो जायोलै बबे लिटारबाबो जायो माबा आखाइ लिटारबाबो बोलाय बिदि दं हनै होलै खानादो बोरै होसो गैलालै देरा खोन्थादो वाव एसे इनोरा बिनि खामो दे लागाय हिन्जाव जावग्राखौ नायदो बोरैबा दाखु नुखायो जावसिग्रा जावसिग्रा जावसिग्राखारा जावनानै जाजोबनांगौ जावना जाजोबनांगौ दाबायदि बुरियानो जारमिजोंनो नस्टिया दा साम' थाम' लांसै बावो हालै गोजौ गोजौसो नै मोनबावलायबाय मासे आग्लासो एबाराव एम्फौनि फाजा जानांगौआनो एम्बु लाग्रायानो जोंना अन्थाइखौनो एम्बु मोनबायमानो माथाम माब्रै दा माब्रै थोखालायबाय दा हनै माब्रैजोंनो गगारा लागाय जावसिब दंखायो आंनिबा थाखायो मोनबावलायबाय नै मासे बोरै नै माबायदियाव थायो एम्बुआ गोगोमखा एबाराव आमलाय बान्दायाव थांला नामा ओमफ्राय हासिया सिथारदो जोंनिया ओइ बैसिम थानांगौमोन गमि माबोरै गैया इजों बोरैबा थायालै बोरै हा सिङाव थायोरा फाग्लालै ने 6 मास उलाखादा देनजारलै मिथिफेरामोन दा नोङो ओहो मिथिफेरामोन दिनैसो फार्स्ट टाइम ना ओरैयावरा ओरैजाय होद फाग्ला आथिङाव नांगोन बोरैबा थांलासै बहाय गैथ'लालाय आरोना लोगोफोर दा दस्रायाव बारसिगोनलाय जोङो माबा आखाइ बौलायनाय जावबाय नै फाग्लाया गावसो मिथिगौ बोरै जावदों आखायानो ब्लां थांलायबाय आरो थांगासिनो दङ हनै होसो होसो बे खालामथारबाय लाबो हमखांबाय आं गोरानैखौसो गारनानै थांलायबाय दा बुबुरा सेस हारला आंनासो हाब्रुआ मोनबावलायबाय मासे प्लास्टिकसो जाखानोसै नै हो लागायना हो जि सोरां जावदो बैजों सोरां बैजों बेयाव थाबावनांगौलै ए बोरै बारहोलायखो अन्थायाव होलै मोजां मासेबो खनसेल' बुनाय एम्बु जावग्रानि एफा स्टेन्डार्डजोंलाय बोरै जानोसै जानला मानला बोरियाव जावलाबायना मोनखायो दा जोंना लाना हो नै गिदिरखालि ने औ मालायनि आथिङावसो लांगाबनो होस लामैनो मोनबायलै रायजोफोर थुंजाखौनो गालांबायमोन दा नै हाब मोनारा बोरै आं गालांनो नागिरदों भिडिअ खेब जावनां दंमोनदां ओमफ्राय सिङाव आरोखि जेन मेजेम थायो जाहैबाय ने गोरलैसोमोन माथो इनो दासो मासे मोनजोबलै गोरलैयानो देन्जार बेसे दङ बियो मानो जाबायरा बेयाव एफा गोजान फैबाय साफा जावखोन्दा गोजानि दहाय जावना लांजोब्बाय
सेस नै मैया जावना लांदोंनो मानसि फाग्ला मानसि जि इजों जावलाय नै मासे मोनबावदोंनो लायाबा नै बारबाय हो खालाखौ ए जानांगौ गाबायसोलै बे सेस खायसे मा हो फारि लाना हो बिनिफ्राय ओरै ओइ खारबायरा बाबु हो बासिनथार बाबु बासिन लागाव ए खारबायरा उनै बुथि है लाय खन्था लाय हो आला दासो आलाला खारद्रा जोङो गनो मोनलांदोंलाय बिसोरो जावनो फैग्राफ्रा ए खेबाफा मैथो ओमफ्राय जा मोजां थादों जिबौ थांबाल थां Oh my god नै हमफैद' ओइ जि गिदिर गोमोमोलाय खारानो ओइ गिदिर नै जौरासे केजि जि मोजां थादों नै बिलायलाय नुलाय बिलाय गिदिरफ्रा इलाय दै थालायो हनै हासुबावबाय ओ स्मल गोमोमोलासो मोनदों एसे गिदिरलै बुस्थुआ मबाइलाव एसे फिसा नुदोंना मबाइलावसो नुखायोना एसे जाहांबाय नै दे मोजां जाव खारग'नालै मासेबो नोर जावख्लाय थैसासो खारग'बाथाय साट जाया ओरै दैजों बारनबाथाय सेस जायो ओमफ्राय नाथाय थाबावखागोन इयाव दंबावखायो साइडआव थागोन नै नोर गोजौ जावलाय गोजौ इलाय जावखोलांबायसो दां आं सानगारथारदों दं होननानै मोनमारगोनसो बारलायदों लाखियानो लाखिलै बैजों थाखायोमोन मैया एम्फौ जाबाय गयनि एम्फौ जाबाय दिनै एम्फौनि जाहैबाय हामाथो होनदों जानाय जर नोरैखौ जाव दायो गोदाखांबाय लोगोफोरानो संनो रेडि सारायखौनो अयनायमोनदां दा जानायखौ नायबानो जाबाय बेयावनो बेयावनो नैबे गिदिराव हो नै सारायानो जायानो जाया मानो जाया जानांगौ सामस मान लाफालायलांबाय लागायजेनबाय संग्रा सल' दामलायनानैसो होखायो नै साखिनायनायाव देन्जार दे मोनबाय दे दरसुलाय ओरै जानाय ना आं बिदिखौ नाङा जायो दस्रानिसो अ माय गड संख्रिफ्रा थिग जाबाय दा जाबाय आं मोनसे जानानै थांसैलाय लोगोफोर जानोसै गावहाथ' मबाइलाव फिसा गैया जायो ओइ मबाइला रंगानायनि जोंना थाथ'दो ओंखाम जानोसै